बिनि थाखाय आं बुंनो लुबैदों जेनेबा बे नाइटि बाजारावहाय बेयाव आं मोनसे दख'ना स्ट'र खुलिनाय जादों। बेयावहाय गासिबो नांगौखिनिखौ मोनजोबगोन लंपेन्ट गस्ला एरिनिफ्राय ओमफ्राय दख'ना गासिबो ब्रेन्डबो मोनगोन गासिखौबो मोनजोबगोन आरो दानाय एरि गासिबो मोनजोबगोन। दस्रायाव थांनो नांला बिथांमोना जेनेबा फैनानै भिजिट बानायफै ओमफ्रायहाय आं एसे डिसकाउन्ट बानायनानै आङो हरगोन। दखाननि नामा एएस स्ट'र। बेयावहाय दा दानाय दख'ना मोनगोन ओमफ्राय नन ब्रेन्ड मोनगोन ओमफ्रायहाय मुगा दख'ना मोनगोन टस मुगा मोनगोन ओमफ्राय फुजि ब्रेन्ड दख'ना मोनगोन। पाटनियाथ' मा होनो टस मुगा ओमफ्रायहाय मुगानि मोनगोन गासिबो आरो गासिबो मोनजोबगोन आरो। दखाननि जायगाया नाइटि बाजार डाइरेक्ट नाइटि बाजाराव फैबानो मोनगोन आरो खाथियाव गसाइगाव नाइटि बाजार। ओंखायनो रायजो राजाफोरखौ खावलायहरनाय जाबाय फैदो भिजिट बानायफैदो नायनानैहाय एसे डिसकाउन्टआव आङो हरनानै होगोन आरो गासिखौबो मोनजोबगोन। नोंथाङा बे क्रिसमास सिजोनावहाय बे दखानखौ खुलिबाय माबायदि आसा खालामदों? जेनेबा आङो सानदों मोजां जागोन साननानै बेनो आरो। आं बयखौबो खुलुमबाय दिनै जोंना गोदान दखान अपेनिं जादों। बे दखाननि एड्रेसा जाहैबाय गसाइगाव एसएस मार्केटआवनो आरो जोंनियावहाय बे दखानाव नों बयसनि मोनगोन गर्ल्सनि मोनगोन। बयसनिया जाहैबाय नों जिन्स टि सार्ट हुडि जेकेट गासिबो मोनजोबगोन नोङो सार्ट बायदिसिना गासिबो ब्रेन्डआवहाय। आरो ओरै साइडआवनो दङ दख'ना स्ट'र बेबो दख'ना सादोर ब्लाउस गासिबो मोनजोबगोन। आरो गोदान गोदान कालेक्सन सफैगासिनो बयबो फैनानै नायफै एसे दा क्रिसमासनिबो अफारावहाय हरगोन दा बेनोसै आरो। क्रिसमास सिजोनावहाय नोंथाङा रायजो राजाफोरखौहाय मा खावलायगोन? आं बयखौबो खावलायहरो दे क्रिसमासाव आङो अफाराव बयनोबो हरगोन आङो ओंखायनो बयबो फैनानै लांफै बेनोसै। मा कुवालिटिनि उनावहाय बयसफोरनि कालेक्सन दङ? बयसनिया नों जेकेट दं ओमफ्राय टि सार्ट सुवेट सार्ट जिन्स ट्रेक पेन्ट बेफोरबायदि दङ। औ ओमफ्राय शुबो हाबगोन आरोना नैबे साननैसोनि गेजेरावनो शुआबो हाबगोन गासिबो मोजां मोजां कुवालिटिनि शु हाबगोन। नों क्रक्सनि सेन्देलफोरबो मोनगोन आरो दख'नायाबो गोदान गोदान कालेक्सन सफैबावगोन आरोबाव फैगासिनो। दाम खमनि आरो बारानि मा फाराग? खम मानि जोंनिया दा टि सार्टआ जाहैबाय 700निफ्राय स्टार्ट आरोना टि सार्टफोरा ओमफ्राय जिन्सफोरा 1600 गासिबो ब्रेन्डनि गोजा नों मा ब्रेन्डनि नांगौ बेखौनो मोनगोन आरोना गासिबो। मोननैसो ब्रेन्डनि नाम बुंदों मा ब्रेन्ड दङ? गुचि दं गुचिया नों माबानिफ्राय स्टार्ट 26निफ्राय स्टार्ट 3000सिम ओमफ्राय जारानि दङ जारानिया नों 1600आव मोनगोन जारानिखौ।